이거 뭐지가 뭐? 아 이거는 상어봐 이게 요 앞에 여기 먹냐? Ai eu kulo muydu. Nhiều kheo mà. Nhiều không mà. Jangan jangan. 모자 남이 코피는 하여튼 총 마스크 모자를 낙지나 하여튼 내일 밭에 뿌려주고 가족하던 Are mabaya ibe फालौ बिबारा इबे लामायाव थानाय फालौनि बेखौ माला सुनानै आरो गेजेराव होबावबाथ' आरो मोजां नुबावो साजाया बोल्लिफोरा साजाया बोल्लिया बिबारा साजाखाया बोल्लिनिया बिबार साजाखाया